수국नो जोङो बे गियानखौ होनो हानांगोन आरो साफ्रोमबो सुबुंनो जेब्ला जोङो बे गियानखौ होनो हागोन जों साफ्रोमबो मानसिया गियान मोननायजों लोगोसे हारि हिसाबै थांनानै थानो हागोन नाथाय जोङो आथिखालाव जोङो नुयो जोंनि लाइमोनफोरखौ जोङो बे आध्यात्मिक गियानखौ बुजिनो हायै बा जोंनि धोरोमारि सानथौ सानस्रिखौ बुजिनो हायै बा जोङो बिसोरनो धोरोमारि गियानखौ होनो हायैखौ जों नुनो मोनदों आरो ओंखायनो जोंनि आथिखालनि गोबां लाइमोनफ्रा आं गासिखौबो बुंनो नागिराखै मा होननानै बुंदों आवसारि जानायखौ जों नुनो मोनदों दिनै जोङो नुदों जोंनि बिहामजोफ्रा ना जोंनि न'खराव थानाय बिहामजोफ्रा आं गासिखौबो बुंनो नागिराखै दे गोबां जोंनि बिहामजोफ्रा आवसारि जादों मानो खारन जोंनि लाइमोनफ्रा बे धोरोमनि सानथौ सानस्रिखौ बुजिनो हायाखै धोरोमखौ फालियाखै जोंनि गोबां न'खराव दाबो जोंनि बिहामजोफ्रा बाथौ खुलुमा नंगौना जोंनि बिखुनजोफ्राल'सो खुलुमो नाथाय जोंनि बिहामजोफ्रा बाथौजों सोमोन्दो गैया आरो ओंखायनो बे धोरोमजों सोमोन्दो गैयैखायनो जोंनि बिहामजोफ्रा ओंखाम संनायावबो सेन्देल गानो ओंखाम खुना होनायावबो सेन्देल गानो आरो मा नुबावदों जोङो बोसोरसे जास्लाबै गावनि गोरलै गथ'खौनो गारनानै गुबुन हौवाजों खारफालाङो मानो कारनानो बेनो कारन बिसोरनियाव धोरोमनि सानथौ सानस्रि गैया जों बिसोरनो धोरोमनि गियानखौ होनो हायाखै मानसिया जेब्ला धोरोमजों सोमोन्दो गैया जायो मानसिया जेब्ला इसोरखौ फोथाया जायो अब्लानो सोदोमस्रि गैयै जायो आरो मानसिया जेब्ला सोदोमस्रि गैया जायो अब्लानो बिमाखौ बिफाखौ बिहावखौ बिवाइखौ बिमाइखौ सन्मान होनो रोङि जायो आरो जेब्ला जोङो सन्मान होनो रोङा जायो बेबायदि बिहामजोआनो बेबायदि हिनजावानो गोरलै गथ'खौ गारनानै गुबुन हौवाजों खारफालांनो हायो दा आं बेखायनो बुंनाया बाथौ सिबियारि नोंथांमोन बे इसोरखौ बाथौखौ नोंथांमोनाल' खुलुमबाय थाबा जानाय नङा नोंथांमोना नोंथांमोननि गथ' गथायनोबो बाथौनि गियानखौ होनो नांगोन आङो नुदों जों जेला उन्दै उन्दै सममोन बे आंनि गामिनि जोंनि ओनसोलनि गोबां बाथौ सिबियारिफोर दङ जोंहा आदा सुनिलालखौ आं नुदों सिगाङाव बैखिजाय आदै जोङो आनाव बेंगा होननानै बुङो ओमफ्राय बै माबा आदा एनला नामा नंगौना नङाथाय नंगौ खोमा बिसोर गामि उन्दै उन्दैयाव बिराद जौ फेनानै नांलायलाबायनाय खमलायलाबायनाय लामा सामा गोग्लैना थालाबायनाय नुदोंमोन आरो बिसोरो मा खालामोमोन बाथौ फुजा खालि फुङावनो फैनानै मा होनफैयोमोन बिसोरो मुक्तुवानिलै होननानै गावसोरसो लोंफैग्रोयोमोन माबा मुक्तुवानिनो बाथौ फुजायानो जायाखै मुक्तुवानि होननानै बिसोरो लोंफैग्रोयोमोन लोंनानै लुद्रा फाद्रा माने थाफ्रि फैलानानै मोसाबाय बुलायलायबाय बेबायदि समाव जोंनि जायगायाव जोंनि ओनसोलाव सासे मानसिनि जोनोम जादों बिथाङा जोंनि ओनसोलनि न'खर न'खर हाबनानै बाथौनि गियान होदों बाथौनि सानथौ सानस्रिखौ फोरोंदों आरो बिनि उनाव बिसोरो बाथौनि सानथौ सानस्रिखौ बुजिनानै बिसोरो साफा साफा बाथौनि आरज मेथाइ रोजाबग्रा जादों आरो दिनै फैयै फैयै जों नुबाय बिसोर रावबो जौ लोंलिया दा बिसोरो लामायाव लोगो मोनबानो आखाइ खबजबनानै खुलुमो आंखौथ' गासिबो खुलुमो लामायाव लोगो मोनबानो बे सुबुङा सोर बिथां हरिश्वर मोसाहारि आदा गुबुना मा बुङो बुङाथों मानो बिनि थाखाय बिथांखौ जों रिकगनाइज होनांगोन आं मेगनजों नुनायखौ बुंदों बेयो जाबाय धोरोमनि गोहो बाथौ धोरोमनि बे पावार दा बेखायनो बे पावारखौ बे गोहोखौ जोंनि साफ्रोमबो गथ' गथायनो जोंनि साफ्रोमबो बिहामजोनो होनो हायोब्ला जोंनि गथ' गथाय जोंनि बिहामजोआ मालाबाबो आवसारि जानाय नङा दा बेखायनो बेयाव थानाय साफ्रोमबो बिमाखौ आङो खावलायगोन गावनि फिसानो गावनि फिसाजोनो धोरोमनि गियान हो मोजां गियान हो हौवानि न'आव थांनानै बियो मालाबाबो बेले बेजे खालामहैनाय नङा दा गाज्रि मोननो नाङा नोंथांमोना जोंनि जायगायाव बुनगाव होननाय गामि दं ख्रिस्टियान गामि बे ख्रिस्टियान गामियाव
गावसोरनि फोरबोफ्राव आंखौ लेंहरो मोनफ्रोमबो फोरबोआव आंबो थाङो लेंहरब्लानो जेला आं थाङो लामायाव सेंग्रा गथ'फोर सिख्ला गथ'फोर लोगो मोनोब्लानो बिसोरो खुलुमबाय सार होननानै बुङो बहा फैदोंमोन सारा आं आमुनाव थांनि जोंहानावबो दा हाबफै सार सम मोनोब्ला फिथा जानो होननानै बिराद मोजां रायलायो तारमाने आं बुंनो नागिरदों बिसोरनि बिहेभियारा जोंनि न'खरनि बिहेभियार जोंनि गामिनि बिहेभियारनिख्रुइ आलादासिन बिसोरनि गथ' गथायनि बेबहार पार्टिफ्रा मानो आलादा मानो गियानिसिन बेखौ जों नायबिजिरबा नुबाय बिसोरो उन्दै समनिफ्रायनो गावसोरनि गथ'फोरखौ गिर्जायाव सोयो आरो बे गिर्जायाव इसोरनि बाथ्राखौ सावरायो इसोरनि गियानखौ आध्यात्मिक गियानखौ बिसोरो गावसोरनि गथ' गथायनो होयो ओंखायनो बिसोरनि गथ' गथायफ्रा जोंनिख्रुइ एसेब्लाबो साबसिन जादों होननानै आं बुंगोन दा बेखायनो जोंनि लाइमोनफोरखौबो नोंथांमोननि बाथौ गुदिसिम लांनो हानांगोन जोंनि बाथौ बोराइनि गुदिसिम लांनो हानांगोन नाथाय जोङो नुदोङो जोंनि नैबे जायगायावहाय जों गोबां लाइमोनफोरखौ धोरोमजों सोमोन्दो थानायखौ खम नुयो ओजोंहाय जोङो उदालगुरिनिफ्राय सनितपुर थाङोब्ला नुयो सेंग्रा उन्दै उन्दै गथ'फोर बिराद बिसोरो बाथौनि मेलफ्राव ज' ओंखारो बिराद मोजां मोनो नाथाय आं जोंनि जायगायाव खम नुदों आंहासो गोरोन्थि जादों नामा आं मिथिया खिन्थु आं खम नुयो जोंनि जायगायाव दै मालाबा सोङो आङो जोंनि बाथौ गौथुमनि लाइमोन आफादनि आफादगिरिया सोर होनबाथाय फिसाला सेंग्रा थालायनायासो लाइमोन आफादनि आफादगिरि ने फिसालायासो जानांगौमोन लाइमोन आफादनि आफादगिरि दा बेखायनो आङो खावलायनो नागिरदों जोंनि ओनसोलाव जोंनि न'खराव शान्तिखौ लुबैयोब्ला जोंनि गथ' गथायफोरखौ जोङो मोजां खालामनो जुदि हास्थायोब्ला जोंनि लाइमोनफोरनो धोरोमनि गियान होनांगोन आरो धोरोमनि गियान जुदि जों होनो हायाब्ला जोङो जोंनि गथ' गथायफोरखौ जेरै गोबांखौनो जों दिनै नुदों क्लास 8आव फरायनायखौनो जौ फाग्ला क्लास 9आव फरायनायावनो ड्राग्स एडिक्टेड क्लास 10आव फरायनायावनो बाइकनि फाग्ला हिनजावनि फाग्ला जों बेबायदि नुबाय थागोन आरो जों खोनाबायबो थायो दाखालि जोंनि सिमलानि लोखि फुजायाव 3 सेंग्राफोर थैदों बाइक एक्सिडेन्ट जानानै माबोरै थैदों जौ फेदोंमोननो थ' जों बेफोर खोथाखौ खोनाबाय थायो नाथाय जुदि जोंनि गथ' गथायफोरनो जुदि जों गियान होनो हायोब्ला जोंनि गथ'फ्रा मालाबाबो बेबायदि जानाय नङा दा बेखायनो बेवहाय थानाय साफ्रोमबो जोंनि बाथौ सिबियारि नोंथांमोनखौ आं खावलायनो नागिरदों नोंथांमोनाल' थैजानो गिनानै जेबो फेथें बाथौ खुलुमबाय थायाबालासिनो न'खराव थानाय गावबा गावनि गथ' गथायखौबो मंगलबार खालि खमसे खम बाथौ खुलुमनायाव लाफा इसोरनि बाथ्राखौ बिसोरनो बुं अब्ला बिसोरो लासै गियान मोनगोन नङाब्ला जों मा नुदों दानि गथ'फोरखौ हामालै बाथाय मा हामारा होनना बुङो हामा होननाय बुस्थुखौ मिथिया जों खिन्थु गोदो हामा होनोबाथाय हामानोलै जानो हामानो लोंनो हामानो थांनो हामानो बास हामा नालाय हामा नाथाय दानि गथ' गथायफ्रा हामा होननायखौ मिथिया दा बेवहाय देवल फुजा जायो दाखालि जानानै थांबाय जों गोदो उन्दैया जेला देवल फुजा जायोमोन अब्ला सेन्देलखौ जों बै लामायाव दोनोमोन गोसोआव दं नोंथांमोना जोङो बै दुब्लि बारिजों फैनानै दालि बारियाव दोनखुमाबोयोमोन सेन्देलखौ नाथाय बेवहाय दिनै रावबो सेन्देल दोना सेन्देल खुवा आरो लोगोसे मा नुबावो जों बेवहाय जौ बेदरनि दखान मा बेदर सङो पात्ता गैया सैमा बेदरखौबो मैसो बेदर होननानै बुङो खोमा बेवहायनो जायो लोङो गोग्लैनानै बेवहायनो खिबोयो बेवहायनो गोबायो इसोरा थायोना बेबायदियाव गाज्रि मोना दे आं नुनायखौ बुंदों आरो दा बेखायनो इसोरखौ जोङो इसोर सिबिनायनि नामाव जोङो खालि जों फावथिनाल' दिन्थियाबालासिनो नंगुबैयै जेब्लानाखि जों इसोरखौ सिबिनो हाया अब्ला जों बिनिफ्राय जेबो जों फिथाइ मोननो हानाय नङा दा जियानो जा गोलाव बाथ्रा बुंलिया मानगोनां बाथौ सिबियारि नोंथांमोन आं दहायनो बुंदों
नोंथांमोनखौ लोगो मोनबानो गोसोखौ खोब गोजोननाय मोनो आं मालाबा लाजिलायलाङो जेराव लोगो मोनो जोंहा नैबे उमेश आदैमोना गोदो बियो माबा मैदेर हाथाइनि आस्थाम बानायोमोन दै दा बानायगोन ना बानायला मिथिला आं बानायला ना औ आखाइबो नायखाङोमोन जोंनिखौ बिराद आखाइ नायखाङोमोन नों लेखा गोरों जागोनलै हिनजाव साथाम मोनगोन होनना बुंदों बे सानसेखालि आंखौ ओमफ्राय माथो दाबो साथाम जाया थगायोसो खोमा दा बिसोरो आंखौ लामायाव लोगो मोनबानो खुलुमबाय बाबा होननानै खोब गोजोननाय मोनो गोसोखौ दा ओंखायनो मानसिनि मोखाङाव नायब्लानो मानसिखौ गोजोन होनो हानाय बे पावारखौ मोननांगोनब्ला जों